खुलुमबाय दिनै 6 मार्च 2024 बुधबार वेस्ट गार' हिल्स जिल्लानि सिङाव थानाय सिलसिलायाव सासे बाइक सालायनानै थांबाय थानाय सुबुङा लामायाव मैदेरजों लोगो मोननानै मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जिनिं एम सांमा 42 बोसोर बैसोनि। लोगोसे बे जाथायाव जिनिं एम सांमानि सासे लोगोबो दंमोन, नाथाय बिनि लोगोआ गावखौ रैखा खालामनो हादों। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय बिद्यापारा बाटिगाव ओनसोलाव सासे 55 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 7 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ आथोनारि गाग्लोबनो नाजानायाव उदाङै एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय साइफउद्दिन आली। बिटिसि हालामाव जेबो गोजोननाय गैया, सान्थि गैया। जुजाइनि अर बायदि दोहो दोहो खामगासिनो दङ। बे मोनसे इलेक्सनल' नङा, बे मोनसे दावहा, हारिनि दावहा, वार, उदांस्रिनि दावहा। बेबायदि बुंनानै डिजिपिनि आफादगिरि प्रामिनास नार्जारिया बुंदों। जोंनि हाखौ बेबादिनो दोनफिननानै जोंनो सान्थिनि नामाव बिटिआर होननाय जिनिसखौ हरबानो जाबाय, नङा होमबा? थारमाने जोंखौ ओरैबायदि सेन्टेन्सजों खादों, बाथ्राजों खादों जे जेन' बिसोरो अराय समनि आसामनि सिङाव हान्थु खरायनानै दास दासि जानानै थानाङो। अनेक गोजोननायखौ जासिहरबाय नोंथां पर्टेल बिथांमोनखौ। बाथ्राया जाहैबाय जोङो अनेक दिननिफ्राय मोनसे आलादा रायजो सृष्टि खालामनायनि जोंनि डिमान्डनि जों खामानि मावबाय थादोंमोन। जेखिया जोङो बे बिसायख'थिनि सम बोथोरखौ नायनानै, दानि सम बोथोरखौ नायनानै नायबाय जोङो जे जोङो बिटिसियानो थायाबा बा बिटिसि जे जोंनि रैखा कबच ट्राइबेलजों लोगोसे बिभिन्न जाति भाषानि मानसिफोर जायफोर दङ, बे बिटिसियानो थायाबा जोङो आलादा रायजोखौ सोरनि जुनै जों बिनो नागिरदों होननानै जोङो गोथौयै सिन्था खालामनानै जोङो जोंनि डिमान्डफोरखौ दोनथ'नायजों लोगोसे जोङो बिपिएफ हान्जाखौनो जे बिटिसिखौ दाग्रा, जेन' बिटिसिखौ बासायनो हायो आरो बेवहाय थानाय बिभिन्न जाति भाषा धर्मनि मानसिखौबो जेन' जोङो रैखा होनायजों लोगोसे जोङो मोनसे खुंथाय खुंलांनो हायो। बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ जे दाखालि मोनसे क्लेम ओंखारदों जे बुंनो थाङोब्ला सियाल फुद्रुन बिथाङा होनदों जे रायजो मोनखानायाबो गोमायो रायजोफोर। त्रिपुराया गोमाबाय जाहैदों, झारखान्डआ गोमाबाय जाहैदों। थारमाने मा जानो नागिरगासिनो दङ? दिनैनि दिनाव त्रिपुरा गैया नामा? दङ। झारखान्डआ गैया नामा? दङ। थारमाने जोंनि जे बे बिटिसि मोनखानायखौ बिथांमोना फाननो नागिरनानै थांगासिनो दङ। बुंनो थाङोबा अलरेडि फानबायानो। आरो बिथांमोना धल फिथाइबाय थायो जे सान्थि फैबाय, सान्थि फैबाय, सान्थि फैबाय। मा कि बिदा फंबाय रन्जन दैमारिखौ फाननानै, बिमानि माथ्र भाषा माने रावखौ फाननानै, गामि दानख'लाय दारनलायखौ फाननानै सोर मानसिया गोजोननायखौ लाबोयो बा गोजोनदों होननानै सोर बुंनो हायो? नोंथांमोना गावनि धन सम्पतिखौ फाननानै बिदा फंबायखौ जेलाव हाजराव थोनहरनानै सोरबा बुंनो हायो नामा आं गोजोनबाय दिनैहाय सान्थि जाबाय? थारमाने मा जानानै दं जोंनि परिस्थितियाव दा बिटिसि एलेकायाव खुनु गोजोननाय गैया, सान्थि गैया। बुंनो थाङोब्ला जुजाइनि अर बादि मोनसे दोहो दोहो खामगासिनो दङ। बे सानसे समाव गिदिर अर जोंगोन। बुंनो थाङोब्ला बारहुंखा बारनायनि सिगां, मोनसे साइक्ल'न फैनायनि सिगां मोनसे निजोम बोथोर जायो। दा बे बोथोरासो जानानै दङ। बिटिसिनि खुनु बासिन्दा, खुनु आदार कास्ट, खुनु ट्राइबेल रावबो गोजोननाय गैया। बुंनो थाङोब्ला नोंथांमोना बिटिसिया जुदि थायाबा, स्क्रेप जायोबा, आं दाखालिबो मोनसे खोथा होनदों जे 6 सिडुलावहाय मोननै स्टेटास मोना। बिएससियाबो काउन्सिल, बिटिसियाबो काउन्सिल, बिटिआरआबो काउन्सिल। दा जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला, होमब्ला बिटिसिया अट'मेटिक स्क्रेप जानो थांगासिनो दङ। लोगोसे थांगासिनो दङ जोंनि बिमानि राव। बिदा फंबायखौथ' फानखाबाय। जे बिटिसिखौ बुंनो थाङोब्ला बिटिसिनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै कमजर खालामनो हानानै जेन' गासै खुंथायजों लोगोसे पावार फांसनफोरखौ आसामाव लानानै थांनो हायो। दा बिमानि रावा माबोरै गोमानो नागिरदों? 2003आव जेब्ला बिटिसि एकर्ड जायो, क्लज नाम्बार 9 गोसोआव ला, 90 फारियाव 8 सिडुलाव जोंनि भाषाया हाबफादों। थारमाने आन्दलननि एकर्डजोंसो जोंनि 90 फारियाव भाषा हाबफादों। जुदि बिटिसिया स्क्रेप जायोबा, मा नोङो 90 फारियाव हाबनाय 8 सिडुल भाषाखौ बोरै लाखिगोन नोंथांमोना? बेखौथ' लाखिनो हाया। दा दिनैनि दिनाव बिसोरो बेखौ एस'सियेट लेंगुवेज होननानै आसामनि बेजोंनो गिदिर धल फिथाइ बायनानै जे सान्थना खालामनो नागिरगासिनो। जों मिथिगौ जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों गोदोनायाव दुरुं सुनानै, गोदोनायाव माला गानोबा दुरुं खाजानानै बेसे जों थगायनानै बोखथिं जाबावनो बर' रायजो राजा बै सियाल फुद्रुफोर लिडारफोरजोंलाय। ओंखायनो सिरिबोन्दो इसोरा गावबा गाव गियान बुद्धि होदों, एसे सिन्था धारा खालामनानै नाय। बे खालि इलेक्सन नङा, बियो मोनसे बुंनो थाङोब्ला मोनसे दावहा, वार, मा होनो फ्रिडमनि मोनसे जोङो
मोनसे आरो गोदान रोखोमै दावहा नांफिननांगौनिसो जानानै फैबाय जेरखम भारतआ 1947 स्वाधीन मोनदों बिटिसिखौ बासायनो जुनै गणतान्त्रिक भाबे गान्धीजिनि नीतिजों जोङो बेखौ जेरैखियालाबो फैगौ बिसायख'थियाव देरहाहोनानै जोङो बिटिसिखौ बासायनांगोन लोगोसे बिसोरो मा खालामदों जे बिएलटिनि जे 2003 आव जेसेबांनाखि बिएलटिनि वर्कारफोर दङ जेनेरेल एमनेस्टि होननायजोंहाय बिथांमोनखौ दिनैहाय उदां अख्राङाव लाबोनायजों लोगोसे बिटिसिखौ बिसोरो 20 बोसोर सालायबाय 15 बोसोर सालायबोबाय थारमाने गासैखौबो भलाय फुस्लाय खालामजोबनानै जोंखौ आसाम रायजोआव दास दासि जेन' खानानै गोदोनाव खानानै जेन' जोंखौ खुंथाय खुंफिननो हायो बिटिसि एकर्डआव दंमोन नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया 10% सालाना आसामनि जे बाजेट जायो एसेम्ब्लियाव हमना लादो 2 लाख करोड़ बिनि 10% को बिटिसिआव होनांगौ होननाय लिरनाय दङ 2003 आव होमब्ला बेसेबां जायो 20,000 करोड़ जायो बोसोराव बे 20,000 करोड़जों जोङो बिटिसि मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्टखौ सालायनो हायोमोन नङा होमबा दानि बिटिआर एकर्डआव फाइनान्सियेल मा हरगोन बाजेट लिरनाय दङ नामा गैया होमब्ला जोङो दास दासिफोर बादि आसाम सरकारनाव हेमन्तनाव जे सार जोंनो देग्लाय बोसोराव 100 हर 200 करोड़ हरनो बिबा बायनांगौनि लामा खालामदोंना खालामाखै दानि समाव जायनि जुनै जोङो होनदों बिटिसिखौ जेरैखियालाबो बासायनांगोन आरो आं मोनसे खोथा होनदों दाखालि बड'लेण्डखौ गोदोना सिमब्रोनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय नङा होमबा बिनि मानिया मा जादों कमप्रिहेन्सिभ फाइनाल एन्ड सल्युशन होननायजों लोगोसे किपिं इन्टेक्ट टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होनदों थारमाने आसाम रायजोनि हाखौ बेबादिनो दोनफिननानै जोंनो सान्थिनि नामाव बिटिआर होननाय जिनिसखौ हरबानो जाबाय नङा होमबा थारमाने जोंखौ ओरैबायदि सेन्टेन्सजों खादों बाथ्राजों खादों जे जोंनो बिसोरो अराय समनि आसामनि सिङाव हान्थु खरायनानै दास दासि जानानै थानाङो बिएससिनि एकर्डआव कमप्रिहेन्सिभ फाइनाल एकर्ड लिरनाय गैया बिटिसिनि एकर्डआवबो गैया बे सोदोबखौ मानो लिरदों आल्फानि एकर्डआवबो लिरदों आल्फानि एकर्डआव लिरदों किपिं इन्टेक्ट द टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम थारमाने आसामनि हाखौ मालाबाबो बुखावनो मोनला दिल्लीयाबो भारत सरकाराबो अंगिकार होदों नङा होमबा जेन' जोङो मालाबाबो आलादा रायजोखौ मोना ओंखायनो होननो जोङो दा नोंथांमोना मिथिनो मिथिया बर'लेण्ड आरो बड'लेण्ड सोदोबा सोर जन्म होआ उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'लेण्ड बिअआरलेण्डआ सोर होआ रन्जन दैमारि दा बर'लेण्ड बड'लेण्डखौ जोंनो नांला होननानै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युशन 2020 नि 27 थारिख खालि लिरबाय दा बावहाय जुदि बड'लेण्डआ आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खनसेब्ला जन्म होनाया बेब्ला प्रमद बर'आ मानिथो प्रेसिडेन्टमोन एबसुनि प्रेसिडेन्टआनो थांनानै लिरबाय जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला बेवहाय रन्जन दैमारिखौबो साइन होफाबाय होयोब्ला मा जाखो मोनसे डकुमेन्टेसन क्रिएसन जाबाय जे दिनैनिफ्राय बर' आरो बड'लेण्ड होननाय सोदोबखौ बर'फ्रा नांला होननानै गावसोरनो खनसेनो लेटार होलांबाय दा जों जाथि बंस'आ सासे मानसि थैयोबा खर' दाख्राय दाख्राय हाखराव गाबा होमबा ओइ बड'लेण्ड मै थांखो बेथ' फबनानै थैबाय दा जों डिजिपि मानो दुवार ओनसोल बिनांदों डिजिपि दुवार ओनसोला जायनि जुनै बिनांदों जे बड'लेण्डखौ जों हिमन्त बिश्व शर्माया फुल एन्ड फाइनाल कमप्रिहेन्सिभ होनदों डिजिपि दुवार्सखौथ' होननो हायाखै बियो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि